हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ। भिडिअ बानायिया आङो बिराद गोबाव जाबायमोन। माखासे जाहोनफोरनि थाखाय भिडिअ खालामनो हायाखैमोन। दिनैहाय आङो फिन मोनसे ब्लग भिडिअ लाबोफिनबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। दिनैहाय बिराद अखा हादों। दैया बिराद गिदिर देरदों नै जोंनि न' खाथियाव लोमहां जालायखादों नै लोगोफोर। बै जाहैबाय अंगनवाड़ी स्कुल। बिराद गिदिर देरदोंलै दैया। न' सेरावनो दंग' दङ नालाय लोगोफोर। बिराद गिदिर देरदों नै। बिथिंजाय खान्थाल दङ। खान्थालाबो मोननानै सिरिजोब्बाय नै। अखा हाबाय थाबाय नालाय जानायानो जाया। दैबाना जादों। दा माखौ थेदों नोंसोरो? थेना हो दे। अखा सिजानो नाङा दे, लोमजायो। बिराद गिदिर देरदोंलै दैया नै। आं रेनकट गानबाय नै दाबसे जायगायाव थांनोहाय। बेजों ओरै बोहैबोनो एसेल' नांसिगौ नै। दहाय फुङावहाय बिदि देराखैमोन दैया, फिसाल'मोन। अखा हासिन हानानै दा बिराद गिदिर देरबाय नै। लोमसावहां जालायबाय। मावथिफ्रा माखौ जावहैदोंलै बिसोरलाय। ओइ अखा सिजानो नांला, फैदो लोमजायो। बे दालाङा बै अंगनवाड़ी स्कुलावहाय थांग्रामोन, बायजोब्बाय। दैया बिराद गिदिर देरदों, ओरै बोहैलांजोबनो गय बारिजों। आं दासो जायगायाव ओंखारबाय लोगोफोर। लामायानो ओंखारजाया, जेरैथिंबो दै लोमजोब्बाय नै। दै जोबनाय लामायानो, बेजों गारि सालायलांनायसै आं। बिराद गोथौथार, जेरैबो दै बाना। Happy birthday to you, happy birthday to Yani, happy birthday to you. Goजोन सुदेम जाथों बिनि जिउ, गोजोन सुदेम जाथों बिनि जिउ, गोजोन सुदेम जाथों बिनि जिउ। Happy birthday to you. Marah ya mas. Deh, hati.